बा बेराफोरखौ बुफायदो गय दंफांफोरखौ दानजोबदो जोंनि गामिनिया रावबो जेबो मिथियाखै बिसोर सङा मिथिया सोब बेराफोरखौ दानदो बुफुना हरदो आरो जेनेका गायदो बेखौबो बुफुदो सानस्रि महिला पार्टिनि माबाखौबो बेनोखौबो बुफुजोबना दिनहरदो माबादो जेनेबा जोंनिसो हा जों फानसनखौनो नामायदो होनना बुंदो ओमफ्राय जों रायजोफ्रा फैनानै आरो जों बादा होफायदो बेखौबो बिसोरो जोंनि गायनायफोरखौ आरो उल्था बुफाफिना आरो गारहरफिनदो गय बिफांफोरखौ ओमफ्राय बारि दोननायखौ बुफुदो इनिखाय आरो जोंनि कमिटिया फैनानै रागा जोंनानै बेफोरखौ खालायनाय जादो रायदोबो बुनोबो होसोदो ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा आखाइ होआखै माने सोरबा बादाबो होदो माने बिसोरो आरो उतपाताव होसोलायनो गोनाङानो जादोंमोन ओमफ्राय सोरबा रागादो जोंनि मानसिफोरा आरो इसां माबा खालामाखै मैयानि दिनावहा माने माहाय नायनानै थाबाय गामिजों गामि इसां माबा जानाङा होननानै बेखौबो बुंबाय बिसोरो दा सेदो ओमफ्राय जों दा जोंनि बर'आ बुंदो जों होआ होननानै जों आगोलावनो बेखौ माबा खालामनायमोन ना बिसोरनि गामिया 2 बोसोर फांसन खुंनो होनायाव बिसोर राजा जादो ओमफ्राय दा जों गामिया हगारा जों बिसोरो माबाबाय थादो नासेबाय थादो बे जाथाया मैया अकस्मात जादों बोरै जाखो माने बे हायाथ' जोंनि गामिनिनो रायजोनिखामोन खारन आसि सननिफ्रायनो बे माबाया रायजोनिमोन खारन गथै डकुमेन्टसा दंजोबोमोन खारन जों खाजोना होबाय थायो बेनिफ्राय जों महिला समितिनि बिसोरनो जोङो 20 बोसोर आगोलावनो जों बे महिला समितिफोरनो जाहाथे बिसोरो महिला समितिया जाहाथे जि दानानै फालि दानानै फाननानै जाहाथे गामिनि डेभेलप खालामगोन आरो बयखौबो खौसेथि लाखिनानै जोङो जाहाथे गरसे गरनै मोनजागोन होननानैहा बिथांमोना बेयावनो माने इसान दाबाय थायोमोन बेनिफ्राय दा बेहाय अकस्मात जिथु हारसाफोरा फैनानै बिहु फाथिनो थाखाय बिसोरो बुखुफैबाय खारन सोङाखै जोंखौ रायजोफोराखौबो सोङाखै रावखौबो सोङाखै बिसोर फैनानै अकस्मात माने बेराफोराखौबो खारजोबदों आरो फुनानै गयखौ फुनानै गारहरदों दा बे फुना गारहरनायावहा जोंनि गामिनि दा महिलाफोराबो फैबाय फैनानैहा जाहाथे जों बुंफैदोंमोन जाहाथे मानो फुखो बे गयफोराखौ मानो फुदों आरो बे बेराखौ मानो फुना गारहरखो होननानै बुंनायावहा बुंदों जाहाथे बे हायाव जोङो बिहु फाथिगोन आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि होननानैहा बुंदों दा बेयावहा जोंनि गामिनि जिथु आइजो माहारिफोरा फैनानै बुंदों जाहाथे जोंखौ सोङालासिनो मानो बेबायदि खालायखो नोंसोर जुदि बिहु फाथिनोमोनब्ला जोंनियाव मानो सोङासै जाहाथे जों सोंनायमोनबा नोंथांमोना जुदि सोंनानैहा सावरायनायनि गेजेरजों जों बे माबाखौ होनाय जागौमोन होननानैहा बुंनायावबो बिसोरो नोंथांमोननि बेयाव जेबो अधिकार गैया होननानैहा बुरला बुरसि खालामनानैहा बेराफोराखौ सेफाय सेसि गारहरजोबदो आरो दा बेथ' बिराद मोनसे दुखुनांथावना खारन जोङो बेखौ दुखु नांदों खारन जोंनि हायावनो जुदि बेबायदि अयथासार बाला आरो बेबायदि खालाय जायोबा जों बर' माहारिनि माबाया मान इज्जता माहा थागोन आरो गामि गमा माहायनो जोंनि बर'निनो रायजोनिनो हाखा बियो आरो बे खेथिबो मावबोबाय थायोमोन आसि सननिफ्रायनो बेनिफ्राय महिलाफोरा जिथु बिदों बिनाय हिसाबै जोङो जाहाथे डेभेलप जाथो गामिया मोजां जाथो होननानैहा जों बे माबाखौ होनाय जादोंमोन महिला समितिनो।